begini sih. हेलो नंबर 1 भाई। हेलो भाई। Bring up voice chat. हेलो भाई। मैं तो स्टिल ले चलाओ। हेलो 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 हेलो। Bring up voice chat. मायसे गोजोननाय होगोन आंनि जिउआवलाय गावसिजोबगोन। Neka pama popo, uri mama popo, uri apa popo, सावसेबा हाब प्लेयार गानबायलां थैनोबो प्लेयार गाननो गावगोनलै बाराबा अरे भाई एनिमी है इधर। फैबायलै गावजाबा गुलि सिलाय मोनाखै दाबो। पिस्तल नुबाय नामाब्रा आंलाय ए गावबाय नै बिमाबो बोरैबा गावजाबाय दा।
हेलो भाई, हेलो भाई, एनिमी, हेलो भाई. Hehehe, thủy chưa? Gross lagi. Ada lagi pernah baca deh bermejang ini kan? Kusuni zakluna nizaya. Digray. Bigriar. Exit lang naklam ako.